थुरिबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ आरो थुरिबारि गुदि थुनलाइ आफादनि रुपथि मायथाइ बे जथाय फोरबोखौ जोङो थांनाय 21 अक्ट' जानुवारिनिफ्राय दिनैसिम 24 बे सानब्रैनि हाबाफारि लानानै खुंनाय जादोंमोन। दिनै जोबथा सान, बे जोबथा सानाव दिनै सिगांनि हाबाफारि हिसाबै जोंहा हारिमु हानजा सुरनाय दंमोन। खौसेथिनि हारिमु हानजा सुरनाय होननानै बेखौ मुं होनाय जादों। बिनि थाखायनो होनाय जादों जोंहा बेहाय गुबुन गुबुन रावारि मानसि दङ, धोरोमनि मानसि दङ, बायदि बोराइनि मानसि दङ। दिनै बेहाय जोंनि बे हारिमु हानजा सुरनायाव मुस्लिम बाहाय बिथांमोनाबो फैदों। राजबंशिफोरनि कुसान डेन्सनि बाहागो लाफैदों जोंनाव। बेनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो नागिरदों जे जोंनि बिटिआर ओनसोलनि नैबे बिजनीनिफ्राय 14 किल'मिटार गोजानाव थानाय बे ओनसोल थुरिबारि ओनसोल, जायखौ उलुबारि ओनसोल होनना दा मिथियो, बे ओनसोलाव गोबां रावारि मानसि दङ। बे गोबां रावारि मानसिनि गेजेराव जोङो खौसेथिनि गोजोन खौसेथि जोङो दिन्थिनो थाखाय बेखौ आखायाव लादों आरो बयबो जोंजों हेफाजाब होदों। बिनि गेजेरजों जों बेखौनो हास्थायदों जे बिटिआर ओनसोलाव जाहाथे जोङो बयबो रावारि मानसि खौसे जानानै गोजोनै गाव गावनि राव हारिमु थुनलाइखौ जाहाथे गोजौ फारसे जोङो जौगाहोनो हायो, बिनि आसा खालामनानै जों बे हारिमु हानजा सुरनायखौ खालामनाय जादों। आरो बिनि गेजेरजोंनो बिटिआर ओनसोल सारा आसाम सारा भारत जों फोरमायनो नागिरदों जे जोङो खौसेथियाव दङ, जों जेब्लाबो सान्थि लुबैयो। जोंहा बेहाय गोबां सोलोंथायारि फसंथान दङ। खाथियावनो दं उलुबारि हायार सेकेन्डारि स्कुल। दिनै बे उलुबारि हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय गोबां फरायसा ओंखारबाय, डक्टर, इन्जिनियार ओंखारबाय, डक्टरेट डिग्रि ओंखारबाय। आं बे उलुबारि हायार सेकेन्डारि फरायसालिनि थाखाय इसिं दाथाय, जायखौ इनफ्रास्ट्राक्चार होनना बुङो, बे इनफ्रास्ट्राक्चार दासिमबो जौगानाय नङा। जोङो सम सम सरकारनि खाथियाव आर'ज गाबबाबो जों मोनफुंजोबनो हायाखै। दासिमबो आंखाल दङ, फोरोंगिरिनि आंखाल दङ, न'नि आंखाल दङ, क्लासरुमनि आंखाल दङ। बे आंखालफोरखौ जाहाथे सरकारा नोजोर होनानै थाबै सुफुंनो हायो, बेखौ आसा खालामदों। आरो गुबुन फारसेथिं जोंनि गेजेराव जे खौसेथि दङ, गुबुन गुबुन रावारिनि मानसि दङ जोंनि बे उलुबारि ओनसोलाव। सोरगिदिं गुबुन गुबुन रावारि, बाङालि दङ, सान्थालि दङ, राजबंशी दङ, नेपालि भाइफोर दङ, गासिबो जोंजों बाहागो लादों। बे बाहागो लानायनि गेजेरजों जों बेखौनो दिन्थिनो नागिरदों, जों खौसेयै दङ। जोंनि बे ओनसोलाव सान्थियैनो जोङो जयै रायजो जालायनो जों लुबैयो। गाव गावनि राव हारिमुखौ जौगानो थाखाय जों जेब्लाबो हास्थायो। बेखिनि गेजेरजों जों बे मेसेजखौ जोङो सारा बिटिआर ओनसोल, सारा आसाम, सारा भारत जों गासिबावबो बे मेसेजखौनो जों हरनो नागिरदों। जाहाथे जों फैगौ सानफ्राव जयै खौसेयै गोजोनै जाहाथे जों रायजो जालायनो हायो, गाव गावनि राव हारिमुखौ जोङो जाहाथे गोजौआव दैखोलांनो हायो, सोलोंथाइजों लोगोसे जाहाथे गाव गावनि राव हारिमुखौ जों थिखांहोनो हायो, बेखौ आसा खालामनाय जाबाय। आरो बयबो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जि बाहागो लादों, बेनि थाखाय बयखौबो गाहाम हास्थायनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय।